दैया बिराद गिदिर जायो आरोना देग्लाय जायाखै दैया बिराद खम देग्लाय नाथाय दा रानबाय आरो दैमाया ओरै दुब्लि बारि दं नै बना दाख्लै आं हाजिरा लगायदोंमोन नै बेखौ बनखौ नै बना न'आव लांनो मोनाखै आरोना अखा हाबाय थानानै नै 500 थाखा लादो इसिम बनाव नै Mande atang hari ini ya sampai batai ori atang hari ini ya kenang lihat ya atai ini itu berat betul nih जोमै खोबबाय दं अखा हासिगोन अखाया हांदो